Hello logoफोर, खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ'आव। दा आङो मोनसे साइज गैया आरो पार्कआ, थेवब्लाबो नोंसोरनो देखायनो थाखाय आखायाव लाबाय। ओमफ्राय दा आङो जिरायनासो दङ। मानो होनोब्ला गोबावसै भिडिअ आपल'ड होयैआबो, ओंखायनो बिनि थाखाय जाहोननि थाखाय आं नोंसोरनो फोरमायनो होननानै भिडिअ लाबोदों। आंना डिउटियानो डिउटि, माने टाइमानो मोना आरोना। माब्लाबा समाव टाइम मोनो आरो माब्लाबा समाव टाइम मोना। आरो खामानिखौनो मावब्लाबो जोबनो थाङा। आं बेरायनोनो टाइमा मोना, बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो। ओमफ्राय दा आं मोनसे पार्कआवसो दङ। नायदो, नैबे पार्कआवसो दङ आं दे। ओरैनो बैजोंबो दं आरो बै साइनबर्ड होनाय नुदों ना? नैबे साइनबर्ड होनाया, बै गारि फैनाया बिनि हरैबो दं आरो। दाख्लैसो बानायजोबदों बे माबाखौ, दाख्लैसो होजोबदों। नैबे हाग्राया बेखौ दाख्लैसो बानायजोबदों आरो मोजांनो। बिफां लाइफांखौ दानस्रिजोब्बाय नै ओरैनिखौबो। ओमफ्राय आंना रुमा खाथियावनो आरोना, खाथियावनो। आं बैयावनो थायो, नैबेयावनो, बै गोजौआवनो थायो आङो। बै गोजौआवनो, बै खोथिया हालौलां नुहुरनाया, बेयावनो थायो आरो। दा मा खालामनो लोगोफोर? टाइम मोनब्ला आङो माबायाव थांनो नागिरदों, मैसुर पालासाव फेस्टिभेल जागोन नालाय, बे फेस्टिभेलाव आं थांगोन। ओमफ्राय दा नै बेयावनो दङ आङो। दा होमब्ला लोगोफोर, भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै दे होमबा।